बुंनोबा रोंदों बादाव होनायखौबा गिनोबा रोंदों रायलायनोबो रोङा साला गिनो रोंदोंब्ला रायलायनोबो रोंनांगौ वाव आव होननानै होख्रावनांगौ खुगाल' ब्लांसिगोन बबिना बबि बबि बि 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 बबि गथ' बबि गाबदों माखौबा गाबनो ओंखारसोदों खुब बुजिदों नोङो मोदै र' मोख्रा हासुदैयाबा गनो बिराद गोरलै रायलायनोबो हाया बे खुगाखौ सिनानै रायलाय गाबनायाखि बिदि जाबाय आवाज गैया मा गैयानो मेगननिफ्रायल' मोदै र' गनाय बेखौखि गाबनाय होनो नैबे खुगाया बेबायदि गाबनो सोलों गाबलाय गाब दे होननानै गाबलाय गाबनोथ' बहा रोङो बबि नालाय थैनोबो रोंगारा जादाव गैया बंस'आव गैया मानिथो एथ' बबि सनखो नोंलाय बे खुगाखौ गुहार सिनानै आवाज देरन जाम्बि गथ' नों बेबायदि बुरैनानै थासिगोन नों बेबायदि बबिब्ला नोंखौलाय सोर हुवायालाय लांनांगौ जाखो जाहोगोन नोंखौ नोम्बौआ थैजासिम उन्दु जाहोगोन नोंखौ रायलायनो रोङा बाल रोङानो मावनो दांनोबो सोलोङा जागारनायफोरल' ओइ बबि बे न' सिङाव जिरायबाय थागोन नामा थां खामानिफोर मावहै जेरावबो उदाया जागारनायल' बिमाबो फिसाबो बहाबा खारनानैबो थाहैगारला मानोबासो सिगां लाखिफ्लांबाय आं बिसोरखौ ओरैनोसो बेखार बिसोरो रायलायनो रोङाब्ला मावनो दांनो सोलोंहै ओंखाम ओंख्रि संहै थोरसि लथा माबायदि सुयो माइरं माबायदि जावो सिथ्लाफोरखौ खना गला माबायदि सिबो जिफोरखौ दागफोरखौ माबायदि हुखुन' सुयो इफोरखौ मोजां नायहै गाइखेर सायाव बेसेबां सापात होयो संख्रि सायाव बेसेबां सापात होयो संख्रि होयो बेफोरखौ फारसेनिफ्राय सोलोंनानै ला रायलायनो रोङाब्लाबो बबिब्लाबो थां दानो मावहैथां नोंखौ हाबा हरसिगोन नों आरो बारा गोबाव बे न'आव आराम थानो मोनला थां खामानिफ्रा मावहै सोलोंहैखा रायलायनो रोङाब्लाबो देनां फिसायनि न'आव थांनानै सङै खुरै बिहाव बिखुनजोखौ जाहोनो नांगोन हुवाखौ देनां सिबिनो नांगोन सङै खुरै जाहोनानै हुवानि जि सुनानै देनां हुवाखौ आल लानो नांगोन थां गोख्रै जेरावबो उदाया माखौथो बेरग'ग' नायबाय थानानै गाबबाय थाखो थां आं थोनायफ्रा मावहै जागारनाय गथ' बबि गथ' हारे मा बुंनाय जादों बे गथ'खौ न' सिङाव दोननानै मा रायबाय थानाय जादों नोङो हो सोर बुजिनो आंनि बे फिसौजोआ बबि जानानै बेसेबां दुखु होखो आंखौ सोर बुजिनो आंनि दुखुखौ बेबायदि बबि जानानै थाब्लालाय बेखौलाय सोर हाबा खालामनांगौ जाखो सोर फुसिनांगौ जाखो बेखौ नोंनि खर'नि मेलेमा खामानि होदोंना होआखै मा बुंनाय जाखो बेलाय नों बे गथ'खौ बबि होननानै सानदोंब्ला नों अननो नांगौ मा जाम्बि गथ' बबि गथ' आरो दहायनिफ्रायनो न' सिङाव थानानै नोंनि रायबाय थानायखौ खोनादों आं बिनिखायनोसो ओंखारबोदों आं दा नों आंखौ नुनाय लोगो लोगो आं सोंनाय लोगो लोगो दुखु खालामथिनानै गाबबाय जे बेबायदि नङा आं गोबां खोथा खोनागासिनो नोंनि नाथाय आं दा बुंनो होननानै सानाखै नों मा खालामनो सानदों बे नोंनि साननाया मा साननाय बेलाय आरोथ' बे गथ'खौ हाबा हरनायनि खोथा माबोरै साननो हाखो नोङो बे गथ'खौ सोरनो हाबा हरनो सानखो नोंलाय नों अननाय दङब्ला बे बबि गथ'खौ नोङो हाबा हरालासेनो नोंनि सम्पतिजों नोङो फुसिबाय थागोन आरो बे मोननो गोनां सम्पतिया बे गथ'निनो जागोन आइ आफाया थैनानै थांबाय आइ आफानि मोननो गोनां सम्पतिखौ देरहाया मोनगोन अलंबारा मोनगोन आरो अलंबारनिफ्राय अलंबारनि फिसाया मोनगोन आरो अलंबारनि फिसानिफ्राय बिनि फिसाया मोनगोन लास्टआव नोंनि बे सम्पतिया बे गथ'निनो जागोन सोर जाहोनांगौ जाखो बिसोरनि मोननो गोनां सम्पतिखौ बिसोर जागोन नों जाहोनो नाङा नङा नों बे बबि गथ'खौ आलाय सिलाय सोर बायदि मानसिनो हरनानै नों संसार जाहोनो नागिरदों बे गथ'खौ आरो माब्लाबाबो हाबा हरनायनि खोथा दाबुं नोङो खोनागासिनो आं जेबो बुंथ'लासो आरो नों बे बिमा रावबो गैयै समाव बेखौ रायखोमाफैनाया नोंनि मोजां जायाखै आं खोनागासिनो दै आरो दिनैनिफ्राय बेफोरबायदि खोनाबावोब्ला खोथाया गाज्रि जागोन मा सानस'हायै मानसिलै बेलाय मा मेलेमलै बेफोर हिनजावफोरनि मेलेमफोरालाय बे गथ'आ बबि जानो होननानै जादों नामा गावनि बिमा बिफानि बंस'आवनो दंमोन बे बिनिखायनो जोलै होसोबोदों सानहरा मुंहरा बेबायदि सासे बबि गथ'खौ हयनि न हयनि दुखु होबाय थादों बे बबिबालाय मा जानो दे बिसोरा बेथ' बुजियोना बुंनोल'सो हाया
बुंनो हानायमोनब्ला नोङो जोमै मा जागौमोन? आबै सिरि थादो आबै, नों गाबनो नांला। नोंनि बे आबैया मेन्टेलसो, नोंनि बे आबैया खर' गाज्रिसो। नोंनि बे आबैनि खोथाखौ नों सिन्था दा खालाम, टेनसन दाला। नोंनि बे आबैया डेट फेल थांनायसो, मालाबा बेखौ थिगसे होगोन आङो। आबै नों गाबनांला आबै गाबनांला। र' नों नोंनि आदा जाफुंजों गेलेनो जोबोर मोजां मोनो नङासै? आं नोंनि आदा जाफुंखौ लानानै फैनि दै नोंजों गेलेनो। नों गाबनो नांला दे, सिरि थादो। आयं देलाय बुंदो, मा खोथा बुंनो नागिरदोंमोन नोङो? दैजि, साननो नाङा नोङो आंखौ बनायनानै बुंदों होननानै। नोंनि आइनि खोथासो बुंनो नागिरदों आङो। नोंनि आइया नोंनि खोथा आरो नोंनि फिसाजो रानि आबैनि खोथा जोबोर गाज्रि सानदों। आं नोंनो खोन्थायाब्लाबो आं थानो हानाय नङा, आरो आं नोंनो खोन्थायैनि सिगाङावनो नोंनि आफानो आरो नोंनि आयं देरहानो खोन्थाबाय। अबेसे नोंनो खोन्थायाब्लाबो जागौमोन, नाथाय आं थानो हानाय नंला नोंनो खोन्थायालासेनो। बिनिखायनो आं नोंनो खोन्थानो होननानै सानथारबाय। आरो बे खोथाखौ न'आव खोन्थायोब्ला नोंनि आइया बोरैबा खोनायोब्लाना बियो आंखौसो बायदि बायदि खोथा थुनानै होदों होननानै उल्था बुजिलायगोन। बिनिखायनो आं नोंखौ बेयाव लानानै फैबाय। दे आयं, आंखि नोंखौ मोनथिया नामा? उन्दैनिफ्रायनो नोंजोंनो थानानै देरबोबाय आङो। नोंखौ आं मोनथिगौ मोजाङैनो। नों माब्लाबाबो आंनि गाज्रि साननो हाया। आयं, आं नोंनि फंफ्रोमबो खोथाखौनो फोथायो आरो आं मानिबोयोबो, आरो दाबो आं मानिगोन। नों बुंदोल' आयं, मा खोथा? नै आयं दैजि, नोंनि आइयाना नोंखौ आरो रानिखौ लानानै जोबोर गोसोआव गाज्रि साननानै दङ। नोंखौ आरो रानि फिसौखौ नोंनि आइया जोबोर जाहोनो बाबाय खोमा। मानो होनोब्ला मालाबा थाइसे थाइनै होदेरनो गोनां जायो नालाय नोंनि आइया। बे थाइसे थाइनै होदेरनाय फैसाखौनो बियो जोबोर होब्रेनाय बायदि मोनबाय खोमा। बिनिखायनो बियो मा सानदों, सोर बुद्धि होखो ना गावनिनो बुद्धि, बेखौ जेबो मिन्थिला। नोंनि आइया रानि फिसौखौ, बे 12 बोसोर उन्दै गथ'खौनो हाबा हरनो नागिरदों। मा? आंनि बिमाया आंनि फिसाजोनि बाथ्रा, आंनि फिसाजोनि थाखाय एथ' गाज्रि साननो हाखो बियो? आरो आयं, मा बुंबावदों बियो? आंखौ बुंदों आरो रानि फिसौनि थाखाय। रानिया बबि नालाय, बेथ' दा बहा मोजां साइस्थ' रायलायनो गोरों हौवा मोननोबो हागौ खाफालाव थायोब्ला। नोंनि आइया रानि फिसौनि थाखाय मेगन खानाब्लाबो होनदों, आथिं लेंग्राब्लाबो होनबावदोंसो, रायलायनो रोङाब्लाबो जिखुनु माने जेबो नायथारला। रानि फिसौनि थाखाय बोराय हौवाब्लाबो जाथारसिगोन, जिखुनु सासे रानिनि थाखाय आंखौ सेंग्रा नायनो होदों। गोसोखौ दासिफाय, गाबनो नाङा नोङो। नों बे समाव गोसोखौ हमथानोसो नांगौ। नों गाबनानै नार्भास दाजा। नोंनि आइनि साननायनि उल्था नोङो गोख्रों साननानैसो खिन्थि। नों गाबनो नाङा, खोनासं, गोबां रायलायनांगौ दङ। आयं, बेबायदि बिमाया थैनानै थांब्लाबो लस जानाय नङा खोमा। बेबायदि कि सोरबा बिमा उजियो, गावनि फिसौनि एथ' अयनाय साननो हानाय, बेबायदि कि सोरबा बिमा थायो? बे फिसाखौ लानानै आंहादि बेसेबां सिन्था दं, नाथाय आइया आंनि सिन्थायाव आंजों बाहागो लानो नालागै आंनि आइया बेबायदि एथ'ग्राब गाज्रि सानखोमानानै दङ। बोरै सहायनो आं? नोंनि आफानो आरो नोंनि आयंनोबो खोन्थादों आं, बिसोरबो रागा जोंदों। बे खनसेखौ कनसिडार होदों, आरो नेक्स्ट टाइम जुदि बेबायदि बुंबावोब्ला नोंनि आफाजों आरो नोंनि आयंजोंनो नोंनि आइखौ माबा मोनसे खालामथारगोन। हयथ' बुजानो हागौ बियो। आंबो बुजिनानैनो मोना, मानो बेबायदि जोमैया। बुजायदों आंबो बुजायनायालाय, बुजायब्लाबो जोंनि बुजायनायफोरा बिनि खोमायाव हाबाहाय। मानसियानो ओरैबायदि अहंकार गोसोनि मानसि बियो, जिद्दियानो बारा बिहा, अहंकारानो बारा। जेन गाव दुब्लि बारियाव सानसे खदाल जावनानै थाखा फैसा खामायनानै गावनि फिसाजो गावनि फिसौखौ जाहोनांदों बायदि गावहासो बारा बिखा खामगासिनो। मालाय अलंबारानो अफिसाव साख्रि मावनानै थाइसे थाइनै मोननाय बेथनफोरजोंनो न'खर सोलिगासिनो।
मालाय बिफायानो दिनैसिम फिसौनि थाखाय जेबोखौनो सानाखै। बिहासो मा नांनायनि मा अरखांबाय थायो। बुजिनानैनो मोना बेखौ आङो। बुजायबाबो जोंफोरनि बुजायनायाथ' नै खोमा फारसेथिं हाबो फारसेथिं ओंखारो। बे गथ'खौ जेब्ला रियाना आंनि उदैयाव दोनदों बै समावनो आङो बे गथ'खौ गारखानो नागिरदोंमोन। नाथाय आइयानो बै समावबो आफाजों होखारजानानै आलाय आथानि जानाय समाव, न' बां गैजायै समाव, जेब्ला आइजों आरो आंजोंल' दङमोन, बै समाव आइयानो आंखौ बे गथ'खौ जबरदस्ति लाहोथाबदों। बे गथ'खौ आं नायगोन, आं दङ, जों सानैजों बे गथ'खौ लानानैनो थांनानै थागोन होननानै बै समाव आइयानो आंखौ जोबोर ब्रा ब्रा लाहोथाबबाय। आइनि बुंनायाव, आइनि हेफाजाब मोननायावसो बे गथ'खौ आं लादोंमोन। नाथाय दिनै बे गथ'आ बबि जानाय लोगो लोगो आइया दिनै बे गथ'नि फारसे एथ'ग्राब नासयनो हमबाय। दिनै बै समाव आइया जुदि आंजों सापर्ट गैयामोनब्ला आंबो बे गथ'खौ जोनोम होनाय नङामोन। नाथाय दा आइया बेबायदि बाथ्रा बुंदों, आं जोबोर दुखु मोनबाय। मोनथिगौ, नोंनि आइया रानि फिसौखौ हाबा हरनानै नोंखौबो गुबुन हौवाजों हाबा हरफिननो नागिरदों। मा दाबायदियाव जुदि नोंनि आइयानो एमब्रायैनो रानिखौ हाबा हरनानै नोंखौबो हाबा हरोब्ला नों हाबा जाफिनगोन नामा? आयं, बे खोथाखौ आं बोरै साननो हागौ? नोंनो बुंलाय आयं, बे सासे बबि गथ'खौ, आंनि फिसाजोखौ सोरबायदिया लांनानै माबायदि बेबहार खालामगोन? बबे मानसि खम नासयगोन? सोर माबायदि बेबहार खालामनानै जागोन? आंनि फिसाजोनि बेबायदि नासयजानाय दुखुखौ नुनानै आं माबोरै सहायनो? नङा, आइनि साननाया बिनि सिमाङैनो थागोन। आं बेखौ माब्लाबाबो जाहोआ। नांगौब्ला आङो बे गथ'खौ लानानै गोजान जायगायावनो थांनोसै। गथ'खौ आं लानानै गोजान जायगायावनो खामानि मावनानै जाहैनोसै। अब्लाबो आंनि बे बबि गथ'खौ आङो बेबायदि हाबा हरनानै आंबो गुबुन हौवाजों हाबा जाफिननो आं हानाय नङा। आं हाबा जानायनि खोथाखौनो साना आरो साननायबो नङा बे उजिगासेयाव। फिसाजो बबिब्लाबो बे आंनि थै, बे आंनि जिउ। आं बेखौ लानानैनो अरायसम थांनानै थागोन। रियाना आंखौ दाखालि लामायाव लोगो मोनदोंमोन आयं। रियाना फिसाजोखौ बिदों। बेनो आं माबोरै हरनो? आं बिफानोबो हरा आरो आं आंनि फिसाजो बबेखौ मालायनो आङो हाबा हरा। आं गावनो नायगोन, गावनो फुसिगोन। फै, बे पापि रियाना बबेनिफ्राय मोख्रा बायदि नुजाखो बेलाय? लाजिनो रोङासै बियो? हिनजाव लांनानै हिनजावनि उदैयाव गथ' दोननानै ना गथ' ना हिनजावखौ आलाय आन्थानि होखारहरनानै, हिनजावखौ आलाय आन्थानि खालामनानै दा गथ' मोनखांनानै गथ'नि मोखां नुनानै गथ'खौ नांगौ होनब्लाखि मोनफिनो? फैथोंलाय बियो माबायदि फैयो? सैमा बायदि बुग्लि हरजागोन ना हरजाया बियो? आयं, आंनि फिसाखौ आंनिफ्राय रावबो जुदा खालामनो हानाय नङा। आरो आइया जिबायदि सोलो खालामदों, बे आइया सोलो खालामबाबो मा जानो? बे बाराव आंबो सालु जाबाय। गोदोनि जाम्बि बायदि आं थाला। दाबायदियाव जुदि आइया आंनि बे उन्दै बैसोनि गथ'खौ माबा मोनसे खालामोब्ला, आंनिफ्राय जुदा खालामोबा, बे बाराव हले आंबो ओरैनो थाया, आंबो नांगोन। आयं, आंखौ आइया मुंबो खालामनो हानाय नंला। थौदो थांनोसै। जेबो खालामनो हाया बे जोमैया, खुगायावल'सो बियो। जोंबालाय एथ' नायगार बे उन्दै गथ' आरो बेबो बबि, बेखौखि जोङो दानो बे एफा उन्दै बैसोआव आलाय आथानि हरनो हायो नामा? गोदाव सोराव बिनि सानलाबायबानो जायो नामा? जों दङ, नोंजों लोगोसे थौ न'आव थांफिननोसै। नै आबौ बाबुला, आं नोंखौ बेयाव लिंना लाबोनायनि गुबै जाहोनानो जाबाय, मैया बेलासे आंनि न'आव सासे हिनजाव फैदोंमोन आरो बे हिनजावनि फिसाजोखौ लानानै आंनि न'आव फैदोंमोन। औ, सासे हिनजाव आरो सासे गथ' लानानै नोंनि सेराव फैदोंमोन। नाथाय बिसोरखौ आंनो मानो खोन्थादों नों आबौ? खोथा दं आबौ, खोथा दं। बे सासे उन्दै 12 बोसोरनि गथ'खौ लानानै जाय हिनजावा फैदोंमोन, बियो गावनि गोरबोनि खोथा नोंगौ आंनो फोरमायाखै। नाथाय बिनि फंफ्रोमबो खोथाफोरानो आंनि गोसोआव बुंदों लाख'हायै दुखु दं बिहा। नंगौना आबौ? बेबा सोर जाथावगौ? बे रावबो नङा। सानसे समाव नोंखौ आबै लाबोबाय होननानै खोनादोंमोन आं फिसौ। बै समाव नोंनि आबैनि मोखांखौ आं नुवाखैमोन, मोनथियाबो। बे गथ'नि बिमाखौ आं सोंदों, नों सोर, अबेनि, आरो बेयाव बेबायदि मानसि दं होननानै सोर खोन्थाया? जेब्ला आं सोङो, बे गथ'नि बिमाया गावनि खुगाजों सिखार खालामो, आबौ, सानसे सम आं बे गामियाव
बिहामजो जानानै फैदोंमोन। औ आं बिहामजो जानानै फैदोंमोन होननानै जेब्ला बे बुङो सोमोनांदों आं। हाबाब सोरनि हिनजाव जानानै फैयामोन बेलाय, सोरनि बिहामजोमोन बेलाय होननानै जेब्ला आं नायहाबो, आं सोङो सोरनिथो बिहामजो जाखोमोन नों होननानै, अब्ला बियो बुंदों बाम्बुलानि होननानै। अब्ला आं गोसोआव फैदों बै समाव बाम्बुलानि थाखाय हिनजाव लाबोदोंमोन होननाया हयथ' बेनो। नाथाय नों बुंलाय आबौ, नों बेफोरखौ मा बुंनो थांगासिनो? बै सासे 12 बोसोरनि हिनजावसा उन्दै गथ'खौ लानानै जाय हिनजावा फैदों, बै हिनजावनि नामा दैजि। नों सिनायगौ ना? दैजि? आबौ, नंगौ, आंनि हिनजावनि नामा दैजिमोन। नाथाय बे नोंनियाव मानो फैदोंमोन आबौ? मा खोथा लानानै, मा खामानि लानानै नोंनि खाथियाव फैदोंमोन आबौ दैजिया? दैजिया गावनि फिसाजोखौ लानानै फैदोंमोन। बिनि फिसाजोआ दा 12 बोसोर सोलिगासिनो। बोसोरनैसोआव गथ'आ रायलायोमोननो, फंफा फंनै रायलायनोबो रोङोमोन। बोसोरनैनि उनाव गथ'आ जोबोर गिदिर बेमार जादोंमोननो। बै बेमार गिदिर जानायनिफ्राय बिनि गथ'नि माथोआ गोमानानै दङ। दा बै गथ'नि माथोखौ बोखांफिननो थाखाय नोंनि आबैनाव फैदोंमोन। नाथाय खाफाल गाज्रि गथ'आ, नोंनि आबैया थैनायाथ' दान 3-4 जालांबाय। नोंनि आबैखौ लोगो मोनफैयासै। बेसेरा गथ'खौ लानानै बिनि बिमाया ओंखारलांफिनबाय। मोनथिगौना आबौ बाम्बुला, बै हिनजावखौ, बै आबैखौ नों मानो नागारखो? मा खोथा, मा बाथ्रा आं जेबो मिथिया। नाथाय बे गथ'खौ लानानै बिनि बिमाया जोबोर दुखुआव दं। बिनि फरायनाय, दुखुजों सैनांनाय, आंजों रायलायनाय माथोफोरा आंखौ फोरमायदों बियो जोबोर दुखुआव दङ। बाम्बुला, नों बैबायदि हिनजावखौ गारनानै, बैबायदि फिसाजोखौ गारनानै नों एथ' आलो गोजोन माब्रै दं? नोंथ' दा हारसिंसो ना? नोंथ' हाबाबो जाफिनासै। नोंखौ आं बेखौनो बुंनो नागिरदों, बै दुखुआव थानाय हिनजावखौ, सैनांनानै थानाय हिनजावखौ, बै माथो रोङै गथ'खौ नों बजबफिनोब्ला मोजां जागौमोन होननानै। आं नायनानै थानो हायैनि आं नोंनो खोन्थाफैदों। बे गथ'आबोथ' नोंनिनो गथ' जानो हागौ। बे गथ'नि राव फोसाबनायनि मदद नोंनिबो गोनांथि। बिनिखायनो आं नोंनो खोन्थाफैदों बाम्बुला आबौ, नों बे गथ'खौ आरो बिनि बिमाखौ बजबनानै लाफिनदो। आबौ, नों जुदि मैयानो लोगो लोगो आंनो खोन्थायोमोनब्ला आं दैजिखौ लोगो हमगौमोन। दैजिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं गोजान खालामाखैथ'। आइनि जिद्दि, आइनि अहंकारजोंसो दैजिजों आरो आंजों दिनैसिम जुदा जुदा जानानै दङ। दैजिनि खोथा आं गोबां सानो, समाव गोबां रायलायनो लुबैयो, खबर लानो लुबैयो, माब्रै दं। नाथाय जेनिबो राहा गैया, ना नम्बर दं, ना लोगो मोनो। थांनोबो बोरै बेनि न'आव। आइनि अहंकारनि थाखायनो दैजिनिफ्राय गोजान जानो गोनां जादों आं। आंनिफ्राय दैजिया गोजान जानो गोनां जादों। दैजिनि सेराव थाङोब्ला बिसोरनि न'खराबा आंखौ मा खालामगोन, गिनाय दङ। आबौ बाम्बुला, नोंनि गोसोआव जुदि नोंनि गोसोआ खोथा बुंदोंब्ला बिसोर बिमा फिसाखौ लोगो हमगोन होननानै, अब्ला नों आंनो खोथा हो, आं बिसोरखौ लोगो हमहोगोन। नंगौ आबौ, आं बिसोरखौ लोगो हमनो हास्थायो। नोंनि मदद नांगौ। नाथाय आबौ, आंनि मोनसे खोथा लाखि। अन्नानै नोङो आंनि आइनो बे खोथाखौ दा मिथिहो। आंनि आइया जोबोर अख्रा। आइया माब्लाबाबो जोंखौ लोगो मोनहोलायनाय नङा। बिनिखायनो बे खोथाया नोंनि आरो आंनि गेजेरावल' थाथोंसै। जागोन फिसौ, आंनो जुदि नोंनो लामा होदोंब्ला लामाखौ आं मानो गाथेनो? आं नोंनि बे खामानियाव राजि दं। बिदिब्ला आं बे हिनजावसानि एसे खबर लास्ल'नोसै आरो थाबैनो नोंनो खबर होनानै थाबैनो बिसोरखौ लाना फैनायनि राहा लामा खालामनाया मोजां जागोन। जागोन दे आबौ, नों हानायमानि नाजादो। आं दैजिखौ बजबना लानो दाबो राजि दङ। बिदिब्ला आबौ, थौदो थांफिननोसै न'आव। थौदो।